मावरिया जाबाय हारिया। नै माइनाव आनिसा, नों जाबादि गोरलै समावनो बिफा गोमाजाना मावरिया जानांबाय, बर' हारियाबो बेबादिनो मावरिया जालांबाय। बर' हारिनि गेदेर खैफोद नुजासेयावबो हनै जोंना गोबां दैदेनगिरिफोरा एरसोनासो थाग्रा जाबाय। दासो रायजो राजाजों सोंखारिजाना साफा सानै ओंखारहांदों। दुखु नांथाव खायसेबा ओंखारहांनानै गावजों गावसो हाब्रु सारलायदों। बेफोरबादि बर' दैदेनगिरिफोरनि आखुखौ नुनानैनो गोदोबो बुथारदोंमोन, दाबो बुथारगासिनो आरो इयुनावबो बुथारगोन। बेबादिनो आनिसा बादि गोबां बर' फिसाफोरा मावरिया जानांगोन। गोदो जा जालांबाय दा बे गोरोन्थिखौनो फिन दामावफिन। दुखु नांथाव जाथारबाय माइनाव, नोंनि आइ हेलेनानि जिउ संसारा। 20 बोसोर बैसोआवनो मेगन गेसाव सुथुरफोरा बिनि खाफालनि सिन्दुरखौ सेना लांबाय अरायनि थाखाय। बेसे समायना अनथावथाव मिनिदों नों आनिसा, नाथाय देरबोनाय लोगो लोगोनो नोंनि बे मिनिनाया बेफोर गासै जाथायफोरखौ मोनथिलांजोबोब्ला सानफा एफानो गोमोरलांबाय थागोन नोंनि बे मिनिनाया। नों दायो सोरखौ आफा होनना गाबज्रिबावनो? हनै बर' हारिनि खौसेथि गैयैखौ नुनानैनो नोंस्रा आफा जोंसारखौ जेबो दाय गैयाब्लाबो पुलिसफोरा लाना थांनानै गावथारहैनो खाबु मोनबाय। नै माइनाव आनिसा, जानांगौ नोंनि आफाया नोंखौ गावनि बिखायाव बजबना मोजाङैनो बामस्लाबलांनोनो मोनलाङासै। नोंदि बे मुंख्लं जाखालि 15 साननिल' जादोंमोन। जानांगौ बिहा नोंखौ लाना गोबां सिमां सुजुदोंमोन। आंनि फिसाजो आनिसाखौ फेदेरना फोलावना सानसे मोजां लेखा गोरों गियानि गुनि खालामगोन, जों बिसि फिसाजो आलो गोजोन संसार जागोन होननानै। बिनिखायनो एरैनो गुबुनफोरबायदि जिरायना थायालाबानो अट' गारि बोरायखौब्लाबो सालायथिंबायना रां आरजिनो नाजादोंमोन। बेजोंबो हायैनि थाखाय दंफांनि खारबार खालामदोंमोन। नाथाय मा एसे दुखुनांथाव जाखो? नों जोनोम जाना 15 सान जास्लाबमोनैयावनो सुथुरफोरा नोंनि खर'सानिफ्राय बिफानि सायाखौ नायजेर नायजेर अराय समनि थाखाय सेनानै लाना थांबाय। बुहुमनि बयनिख्रुइबो आंगोसिन सोदोब आइ आरो आफा, बेनि गेजेरावनो नोंनि खुगानिफ्राय आफा सोदोबखौ सेना लांबाय। बेफोरबादि बर' हारिनि दुखु नांथाव जाथायफोरखौ नुनानैबो बर' हारिनि सुबुंफोर खौसे जानो गोसो गैया नामा? मानो दिनैबो हारिनि दुखुखौ नुसेयावबो जोंना दैदेनगिरिफोरा खौसे जानो नागारलायना गावजों गावसो बाथ्रा दान्थेलायबाय थानांगौ जाखो? खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ
नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि